Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो आं चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोनाथ' टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ माबायदि मानि फारसे जागोन। जोङो दायो चिप्स जानाय चेलेन्ज खालामनो नागिरदों जोंनि आब'जों आंजों। ओमफ्राय जोङो नायनोसै नोंथांमोनाबो नायदो सोर देरहागोन आरो सोर जेनगोन। ओमफ्राय जेननायनि पानिशमेन्टआ मा बुंनो होदो? गामसा गाननानै मोसानाय। स' दिनै भिडिअआ बहुद इन्टारेस्ट जागोन बायदि मोनदों आं, माने सोर जेनगोन इनि मोसानाय नुगोन नालाय। आं जेनबा आं मोसागोन, बिथाङा नुगोन आरो नोंथांमोनाबो नुगोन। आरो बे जेनबाथाय बे मोसागोन, आं नुगोन, नोंथांमोनाबो नुगोन। स' लोगोफोर थ'दो बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। नैयावहाय दङ नै सानखानिहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे नोंनि। ओमफ्राय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेयो आंनि। ओमफ्राय दायो टाइमआ टाइमखौ बेसे लानो? 10 मिनिटफोर लादो। 10 मिनिट इमान गोबाव? 5 मिनिटआव पेकेटबा जानांगौ। र' मा लेमग्रोदोलाय? लेमग्रोनाय गैया, समान समान। र' दे टाइमआ बुं। लादो जायखिजाया बेसे दे टाइमखौ बेसे लानो? 7 मिनिट लादो दे। 7 मिनिट पेकेटबा जानो हायो नामा? 7 मिनिट 7 मिनिट बा दायो 11टा 12 जाबाय। होमबा जोङो बेसेयाव जाखांनांगोन? 19आव 20 हमदो दे, 8 मिनिट लादो। 20 नै दायो 11टा 12 जाबाय दे। 11 12 ओमफ्रायो 11:20आव जोङो जाखांनांगोनसो। ओमफ्राय जाजोबथारनो हायाबाबो सोर बांसिन जायो जानो हादों बेखौ नायगोन दे। ओमफ्रायो सोर बिदिबा जोङो जानोसै र'। अ माय गड 13 जाबायानो। होमबा मा? 19 लादो। 21 ओइ र' आं बेसे माबाया मोजां दै लाबोसै दै नानि दै लाबो kamu nih kan tentang sama gue bilang loh amin lah bilang bilang kita contoh bang udah bilang apa một tờ nữa mà không gặp sạc đi đi ra đây phải được thì mình nào các bạn này cả bao giờ bên nào ăn chưa? Cho cái này đi mà ăn chưa ăn nha. Em bắt sao thế này? Sao bà mới cho? Sẽ cầm thay cầm mình nữa. Ăn mình ra lắc từ bọc răng dài không? Đi là bé. Tanya leh. Only 3 minutes.
मा मोनदों जेनांबाय नालाय आं जितिया जाबाय लाला जा टेन demi Kan bisa ya, sedang sih no. makan rutin saja Jenang itu saja. Untuknya malah Misalkan nama senang sila. Time off. Ampun jadi baba. Gila damsa. Masa kalian. Solo ke final. Final yang derhabai. Angin paket menteri dan ada. Paket menteri yang nasib Dubai kan juga paket menteri macam mana ya dong loh. Ini bukan dong kado. Solo ke ber. Ready jadu. Vitamin. Dasar derhabai masa na. Kamsa kan malu. No. Jangan apa ni. Jangan dah mana karbon itu gila. Gaya mana? Era insan bawa muka karbon apa mana? Musa sih. Dah jangan video baru mau banen na. Iku bahaya rasa musa kan so dah yang thang dah. Pada kebawa musa nade. Gamsa kan nanai. Huwa furniture kan nanai. Power kan nanai. Poy deh. Tahu di bekas boleh enggak? Andera mana lah yang zit sini kan mau nengah nengah. Kalau ke berde di tadi. Musa nanai ni. Time lagi dah. Andera apa? Sangkat menang doh ini ang dira kangen nani iman sel lazy kana lo is lazy kaye pai daya dosen itu dah lagu per pe daya dresses kam na pesgan gamsa gosla pauri kana ne ore badi musa gna garo music na gini ni kancang loga ma dekh nda loga nda nani pe loga bo mo lain na le muslara oh mati deh 987 456 okay dah baik ada ya nak ada ni kepastian bro dah Australia mana sana ke Malina berapa mungkin itu besar sekarang sih beri musa nama ini deh tu kalau gamsa kan gosla kan ada fau di beka solo ke per मोनसे खोथा बुंनि आङो माने जोङो मबाइलखौ सिगांथिं लादोंना बे राइट आखाइखौ आगदाखौ माने आगसिबाय नुयो दे ओमफ्राय दायो जों जानायखौ दा आगसिथिंसो जादों होनदों सोरबा सल'खौफोर आं बुंनानै होखाबाय जोङो आगदाथिं जादों नाथाय जों मबाइला केमेराखौहाय सिगांथिं खालामदों नालाय बेखायनो राइटखौ लेफ्ट आरो लेफ्टखौ राइट बायदि नुयो जोङो आगदाथिंसो जादों दे लोगोफोर ओमफ्राय नै आङो दा गानखौ नागिरबाय ओमफ्राय दसे नेदो लोगोफोराबो ओमफ्राय जोङो दसेनि उनाव मोसानाय नुसिगोन Nah, logofer, dah bikin hari di Jawa, musana, ready na? Ready. Rombongan kita deh. Masih. Dah kan kemana dan siang. Ramu belum dah betah hai. Okay, let's go. Musang. Musang. Mama sila di sana ada beli di sana musang. Final जोंनि चेलेन्ज खालामनाया जोब्बाय जोबनानै माने बिथाङा जेननानै मोसानानैबो देखायनांखाबाय स' माबायदि मोनदों बिथांनाव जों सोंना लानो दे जेननानै नों माबायदि मोनदों जेननानै मारै मोनदों मोसाना दा गरम नांबाय खाथियाव फैना मोजाङै बुंफिन दे जायोब्रा गोजोनबायबो दे ओमफ्राय मोसाना माबायदि मोनदों
मोसानोथ' रोंखाया जेनेबा दा बाब्राबनानै मेंनाय माने इयो पानिशमेन्ट आरोना पानिशमेन्ट मोननानै नों माबायदि मोनखो बुंखो आं पानिशमेन्ट मोननानै दुखुनांथाव जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जायफ्रा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो नोंथांनि आरो ओरैनो टाइम पास भिडिअफोरखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय